हेलो रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग मोनसे लानो नाजादों बेनो जाबाय माने बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 बे बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि जि माने अडिशन बे अडिशननि थाखाय जों गासैनिबो जोंनि कामरुप जिल्लानि गासै सोद्रोमाफोरनि मोनसे माने गोसोनि खोथा बा बिथांमोना हांख्रायनाय मोनसे आं नोंथांमोननि सायाव दिन्थिनो आखायाव लागोन थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलायबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै जों दायो जि माने बड'लेण्ड गट टेलेन्टनि जि जायफोरा खामानि मावगासिनो दं बिथां माने बायदौ मेडाम बिथाङा माने कनभेनर बे कनभेनरनियाव जोङो सोंनो थाखाय आखायाव लादों बिथाङा माबायदि कामरुप जिल्लानि अडिशनखौ माने बानायलांनो लाहार फाहार खालामगासिनो दं थ' आं बे मेडामनियाव फंनैसो सोंनो थाखाय आवगायलांसै माने बड'लेण्ड गट टेलेन्टनि रङिया कामरुप जिल्लानि माने कनभेनर दा नोंथांनि बे गट टेलेन्टनि खामानि माबायदि दावगासिनो दं खुलुमबाय दा जोङो फैगौ 7 सेप्तेम्बर खालि खुंनो गोनां बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 बिनि खामानिफोरखौ जों दासिमबो माने आवगायबाय थादों आरो गासैबो दा हानायखिनि जों नाजादों नोंथांमोना बा फिसा फिसौ बा गासैबो टेलेन्टेड गथ'फोर दङबा गासैबो लाबोजायो लाबोनानै गावनि दिन्थिनो गोनां जिखिनि खामानि बेखौ लाबोनो हायो बेहायथ' जोङो 100नि भितराव 50 होननानै जों सानदों आरो दासिम दा गासैबो पेरेन्टसफोरा गावनि बिगोमाफोरा जाहाथे गावनि गथ'फोरखौ गावनि हानाय जिबो रोंगौथिफोरखौ देखायनो थाखाय गावसोरबो पेरेन्टसफोरा आगबारायना फैनांगोन बेखौनो जोङो आसा खालामो आरो बिदिथ' खुनु इयाव पाब्लिश खालामाखै अल केटेगरि अल गासैबो बेहाय अकल बर' नङा एसामिस नङा अल केटेगरि गासैबो फैनो हायो बेयाव बैसोनि खुनु सिमा लिरनाय थायाखै बेहाय गासैबो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला हाबा जानाय जायै गासैबो फैनो हागौ रङिया कलेज अडिट'रियाम थिगैनो दं खुलुमबाय गासैनिसिम जों दिनैनि बे खौरां मेलनि गेजेरजों जों मोनसे प्रग्रामनि बिखय माने फोरमायनो सानदों कामरुप डिस्ट्रिक्टनि जानानै फैगौ माने 7 तारिखआव 7 सेप्तेम्बराव जोंनि रङियाव मोनसे माने अडिशन जानो थांगासिनो दङ बड'लेण्ड गट टेलेन्ट माल्टि टेलेन्ट जागोन बेयाव माने जेखौबो माने दिन्थिनो हागोन बेयाव माने गासैबो रोंनाय मानसिफोरा बेयाव पार्टिसिपेट खालामनो हागोन माने सिजन 2 थांनाय खेबसेयाव जों माने बेखौ माने फालिनो हायाखैमोन देग्लाय जों सानदों जायगानि गासै माने जिखिनि टेलेन्ट थानाय मानसि बिथांमोनखौ बेखौ हरनायनि मोनसे थांखि लानानै माने सिजन 2 जों बेखौ खुंनो लानाय जादों माने माल्टि टेलेन्ट रियेलिटि श' दा बेयाव माने जों डिस्ट्रिक्ट वाइसआव माने प्रथमाव जों बेखौ खुंनो लादों माने सिजन 2खौ माने बेनि उनाव माने मेगा अडिशन जागोन बेनि उनाव मेगा अडिशन जानायनि उनाव मोनसे माने फाइनेल जिखिनि टप 10 माने थाहैगोन दा बिथांमोना भटिं माने सिस्टेमाव माने भट मोननाय बा बेफोरबायदि जितु माने डिआइडि लिटिल मास्टारफोराव जिबायदि जायो बेफोरबायदि सिस्टेमावनो जागोन गतिके दा खोथाया जादों जिखिनि जोंनि कामरुप डिस्ट्रिक्टनि सिङाव माने जिमानखिनि रोंगौथि दङ दा बिथांमोना फैनानै बै माने माल्टि टेलेन्ट श' माने बाहागो लानो थाखाय जों खावलायग्रोनाय जाबाय बेयाव माने कुनु धरनाव माने एज थानाय नङा कुनु धरनाव बेयाव माने कास्ट गैया माने गासैबो हारिफ्राबो बेयाव माने बाहागो लाखागोन बहुतखिनि माने बेनिफ्राय दानो जगाजग खालामखाबाय दा बेयाव माने मोसानाय माने रोजाबनाय बेल' नङा माल्टि टेलेन्ट माने बेयाव माने गासैखौबो माने गावनि रोंगौथि जेनेबा सोरबा माबा दिरुंजों बोनो हायो सोरबा माने इन्डिभिजुवेलि माने सोरबा बिराद माने माबा मिउजिक दिन्थिनो हायो दा बिथांमोनाबो फैनानै बेयाव बाहागो लाफैनो हागोन गतिके बे बाहागो लानायनि बा गावनि रोंगौथि दिन्थिनायनि गेजेरजोंनो माने मोनसे माने गावखौ सिनायथि होनायनि जितु खाबु दा बे खाबुखौ लानो थाखाय गासैखौबो माने कामरुप डिस्ट्रिक्टनि गासै माने रोंगौथि थानाय मानसिफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय जों माने बे कामरुप डिस्ट्रिक्ट होनबाबो माने गरेस्वर आरो जोंनि दारुसि बा बेफोरबायदिखौबो जों कामरुप डिस्ट्रिक्टआव लाफानाय जादों दा बिथांमोनाबो फैनानै बाहागो लाफैनो हागोन जोंनि माने कन्टेक्ट नाम्बारफ्रा माने स्क्रिनाव लिरनाय थागोन गतिके जों माने गासै माने बादायगिरिफोरखौ फैनानै माने बाहागो लाफैनो खावलायनाय जाबाय खुलुमबाय बयनिसिमबो बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय
नोंथांमोनखौ सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय जोङो कामरुप डिस्ट्रिक्ट बड' गट टेलेन्टनि जानानै रङिया कलेजनि अडिट'रियाम हलाव फैगौ 7 सेप्तेम्बर खालि जों बेयाव अडिसन खालामनाय जादों बेयाव नोंथांमोना गाव गावनि रोंगौथिफोरखौ बेयाव दिन्थिफुंनो हागोन डेन्स गान बिनि बादैबो दामनाय देनाय आरो बायदि बायदि माल्टि टेलेन्ट रियेलिटि श'फोरखौ नोंथांमोना खालामनो हागौ आरो बेयाव कुनु एजनि लिमिटेड गैया आरो नो कास्ट माने कुनु कास्टनि कुनु माबा गैया सब आदार कास्टआनो बेयाव अंशग्रहण खालामनो हागोन आरो बिथांमोना माने गावनि इस्सायै जायब्ला रोंगौथि दङ बिथांमोना बेयाव सामथिं माबा मोनसे जयनिं खालामनो थाखाय जों फर्म होगासिनो दङ आरो नोंथांमोना जों कन्टाक्ट नाम्बारबो होगासिनो दङ बिथांमोना बेफोराव कन्टाक्ट खालामबा जों बेखौ मोनगोन आरो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि खाबुखौ लानो थाखाय जोंनि कामरुप डिस्ट्रिक्टनि जानानै बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निफ्राय माने कामरुप डिस्ट्रिक्टनि नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय जाहाथे बेयाव नोंथांमोना गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो थाखाय खाबुखौ लानो थाखाय आं गोसो गोथार खावलायबाय नोंथाङा माने माबायदि खावलायनो माने गट टेलेन्टनि जि माने रोंगौथि बिथांमोनखौ एसे खावलायहरनांगौ दा ओरैनो हयथ' बयबो एफा एनै मिथिखाबाय फैगौ 7 सेप्तेम्बर खालि दा रंगिया कलेजनि अडिट'रियाम हलाव मोनसे गट टेलेन्ट अडिसन जानो थांगासिनो दङ बै दिनखालि हयथ' गाव गावनि एसे माबाखौ टेलेन्टखौ देखायनो हागोन गावनि जिथु रोंगौथि बे रोंगौथिखौ जेरैबायदि रोजाबनाय मोसानाय गावनि खुगाजों दामनाय आखाइजों बानायनाय जायखिजाया जे रोंगौथि दङ बे गावनि टेलेन्टखौ देखायनो हागोन आरो लोगोसेनो बेयाव बैसोनि खुनु माने माबा गैया लिमिटेड गैया 0निफ्राय जेसेबां लागै हायो बैसोनि खुनु लिमिटेड गैया आरो बेयाव एसे मोनसे जइन फिसबो थागोन बेयाव लिरखानाय दङ जोंनि फर्मआव लिरनाय दङ बे फिसखौ होनानै हयथ' नोंथांमोना जइन खालामनो हागोन आरो गाव गावनि जिथुनिखि माबाखौ प्रतिभा रोंगौथिखौ बेयाव देखायनो हागोन जों खावलायदों बयखौ बेयाव बाहागो लानानै गावनि अरायसमनि जिथुनिखि टेलेन्टखौ देखायनो हागोन बेखिनियानो गोजोन्थों फैगौ 7 सेप्तेम्बर खालि रोङियाव कामरुप जिल्लानि दैदेननाय मोनसे बड'लेण्ड गट टेलेन्टनि सिजन 2 बेनि मोनसे जों अडिसन लानो नागिरदों बेवहाय जाहाथे कामरुप जिल्लानि बेरायनो थानाय गासै हारि माहारिनि मानसिफोरा गाव गावनि रोंगौथिखौ देखायथों थाखाय जोङो गुरै खावलायहरनाय थाबाय बेवहाय बैसोनि जेबो सिमना गैया आरो बे टेलेन्टखौ देखायनो थाखाय नोंथांमोना मोनसे फर्मखौ साबमिट खालामनांगोन बे जयनिं फिसा जाबाय जोंनि 750 रां आरो गाव बयखौबो फैनानै गावनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय जों गुरै खावलायबाय बिथांमोना बे बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि खामानि मावगासिनो दं नोंथाङा नुगासिनो दं माने जेसेबां जोंनि माने सोद्रोमाफोर दङ बिथांमोनाबो गाव गावनि मासियाव जिरायनानै माने जोंनि जि बड'लेण्ड गट टेलेन्ट बे बड'लेण्ड गट टेलेन्टनि खामानिखौ माने बिथांमोना नोजोर होगासिनो दं नोंथाङा नुगासिनो दं सोरबा फर्म लांनाय लोगोसे सोरबा जि बेनार पस्टार बे बेनार पस्टारफोरखौबो नैया नोंथांमोना नुगासिनो दं माने नैबेथ' बेलेग बेलेग डिस्ट्रिक्टनि नाथाय बेबायदिनो जोंबो दा बानायनो थाखाय माने नाजागासिनो दं नोंथांमोना हयथ' नुदों नैया बड'लेण्ड गट टेलेन्ट जि सिजन 2 बे सिजन 2 नि जि माने पस्टारिं बे पस्टारिंखौ नोंथांमोना नुदों बेबायदिनो जोंबो बे कामरुप डिस्ट्रिक्टनि जानानै माने साननैसोनि उनाव बेबायदि पस्टार बानायनानै स्कुल जायगा बा दाब दाब सकफोराव जों माने पस्टारिं खालामहैगोन थ' नोंथांमोनाबो जुदि गोसो दङब्ला बे कामरुप जिल्लायाव 7 तारिखै माने रङिया कलेजाव फैनानै अडिसनखौ होफैनो हागोन